बिथांनि सोमोन्दै बुंनो गोसो गैया। बिथांखौ बिदा हिसाबै जोबोद मानिबोदों। बिथाङाबो मोनसे समाव बर' हारिनि जानानै आदा उप्रि दैमारि बिथाङा संग्राम खालामदोंमोन, सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन। एनडिएफबिनि सासे गोख्रों बिथाङा बै समाव जोहोलावमोन। जोहोलावमोन सोदोबखौ बेखायनो बाहायदों, दिनैनि बिथांनि जा एक्टिभिटिस बेफोरखौ नायोब्ला बिथाङा मोनसे समाव जा हारिनि दावहारुमोन बे बाथ्राखौ एसे सन्देह जानो नागिरो। मानोना बिथांनि जि एक्टिभिटिसफोर दिनैनि तारिखाव प्र बिपिएफनि सोरबा एमसिएलए थाङोब्ला इएम थाङोब्ला बेरायनाय बिथाङा मा खालामो, गावनि इउटिउबाव होनानै पाब्लिसिटि खालामो। बिथांखौ आं दिनैनि तारिखाव संग्रामि होननानै बुङोब्ला मुंख्लंफोरा जोबोद दुखु मोनगोन, बिथांमोननि आत्माया सान्ति मोननाय नङा। बिथाङा जुदि एसेबांनो हारि अनफावरिब्ला बिथाङा दिनैनि तारिखाव जोंखौ सोंखारिनायजों लोगोसे मानव गिदिर रन्जन दैमारि बिथांनि सोमोन्दैबो एसे गावनि जा सापर्ट खालामनाय राजखान्थि हान्जा बिपिएफखौ खावलायनो थाखाय आङो बिथांनिसिम आंनि फारसेनिफ्राय आर'ज खालामदों। हाग्रामा महिलारि बिथाङाबो बुंदोंमोन जे गाव पावाराव फैयोब्ला मानव गिदिर रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय बख'गोन होननानै। गतिके माब्ला बख'गोन, माब्ला जेलनिफ्राय लाबोगोन बे बाथ्राखौ उप्रि दैमारि बिथाङा सोङोब्ला मोजां जायो, मानव गिदिर पावाराव फैयोब्ला। गतिके बेखायनो आं बिथांखौ आदाखौ सन्माननि गेजेरजों बुंदों। आंथ' सासे साधारन मानसि, बिथाङा आंखौ जेरैबायदि इनसाल्ट खालामो खालामथों, नाथाय जुदि बिथांनियाव एसेबाबो हारिनि सेन्टिमेन्ट दङब्ला बिथाङा जाय आफादाव खामानि मावबोदोंमोन, जाय आफादाव थानानै हारिनि थाखाय खोथा बुंबोदोंमोन, संग्राम खालामदोंमोन, बे आफादनि बसआनो दिनै जेलाव दङ। गतिके हाग्रामा महिलारि बिथाङा जेरैबायदि मिडियानि सिगाङाव रायजो राजानि सिगाङाव बुंदोंमोन जे गाव पावाराव फैब्ला रन्जन दैमारि बिथांखौ बख'गोन होननानै। गतिके रंगल बर'खौ रायनाया गिदिर बाथ्रा नङा, सानफ्रोमबो राय, 24 घन्टा राय बुं। आरोबाव मा बुंनो गोसो बिथाङा बुंथों। आं बिथांखौ अपेन फिल्ड होदों, आंनिफ्राय जेबो गाज्रि मोननाय गैया। नाथाय नोंथाङाबो मोनसे जातीयताबाद दङ हिसाबै, जातिनि फारसे दायित्व दङ हिसाबै एसे जातिनि दायित्वखौ पालन खालामनो थाखाय आं खावलायदों। आरो मोनसे बाथ्राया बे जे गोबाङानो आंखौ बुंदों जे बिथाङा मोनसे समाव सोरजोंबा दोखो माबा मोनसे केसाव बुजादोंनो, बे बाथ्राखौ बुंनो थाखाय आंखौ खावलायदों। खिन्थु आं इमान पार्सनेल लेभेलसिम हाबनो नागिराखै, मानोना बिथाङा मोनसे समाव संग्राम खालामदोंमोन। दिनै बिपिएफखौ सापर्ट खालामदों होननानै बिथांखौ आङो गाज्रि सोंखारिनो नागिराखै। नाथाय हारिनि फारसे जिथु दायित्व गोनां बिथाङाबो सुबुं, हारिनि थाखाय खोथा बुंनो, जोंखौ रायनायनि गेजेरजोंनो जोंखौबो रायबाय था, सोंखारिबाय था। मोनफ्रोमबो खामानिखौ, मोनफ्रोमबो दायखौ रंगल बर'आल'सो मावगोन बा इउपिपिएलआल'सो मावगोन होननायथ' बाथ्रा गैया। मानसि हिसाबै मालाबा माबाफोर गोरोन्थि जादोंबा आं बिथांनि खाथियाव निमाहा बिदों। नाथाय बिथांमोननि जिथु जातिनि फारसे मोनसे रेसपन्सिबिलिटि, बड' नेसनेलिज्म स्पिरिटखौ फोथांना लाखिनाय, बेनि सायावबो जों बिथांमोनखौ जातीयताबादि मानसि हिसाबै खोथा बुंजानो लुबैजायो। वान साइडेड मालायखौसो बिथाङा बुंगोन, नाथाय दिनै सोरांब्लानो सोरबा माबा फिथा हानो थांनाय, बहाबा पिकनिक स्पट बेखेवना थांनायफोरखौ होबाय थायोब्ला बिथाङा जा संग्राम खालामबोनाय जिथु केरियार, बिथाङा जेरैबायदि थैथां जिउ बाउसोमनानै हारिनि थाखाय मावदोंमोन, बेयो बहाबा नङा बहाबा भेलुलेस जायो। गावनि गथ' गथायाबो मोनसे समाव कुइसन खालामगोन। बिथाङा जिथु सोंखारनाय आंखौ बाथ्रा, बेखौ आङो मस्ट वेलकाम खालामदों। आरो मोनसे रिकुवेस्ट खालामदों जे रन्जन दैमारि बिथांनि थाखायबो बिथाङा खोथा बुंनांगौ, आं बेखिनिखौ खावलायदों। बिथाङा बिपिएफनि सासे आइटि सेलफोर बायदि खामानि मावदों नामा? बिपिएफनि आइटि सेलाथ' दंखायो एक्सट्रानो। दा सासे संग्रामि मानसिया आदा उप्रि दैमारिया बेयाव बारसोमना लानायासो गावनि जि संग्रामि जिबननि जिथु उजन दंमोन, वेट दंमोन, बेखौ खम खालामना लानाय बायदिसिम मोनदां आरो। आं बिदा हिसाबै बिथांखौ खावलायदों, आंखौबो फंबाय हिसाबै बिथाङा मानियो हिसाबै आं खावलायदों आरो। बिदा फंबायनि गेजेराव बिदि सोलिबाय थागोन राजनिति बाथ्राफ्रा, नाथाय हारिनि फारसे दायित्वखौ सोर लागोन? बिथाङाथ' संग्राम खालामनाय, बिथाङा हारिनि थाखाय संग्राम खालामबोदों हिसाबै गावनि जा दायित्व बेखौ आङो पालन खालामनो थाखाय फंबायनिफ्राय बिदानिसिम मोनसे रिकुवेस्ट आरो। थेंक इउ। आं बेलेग